बरिया बरिया हाबाखै हाबाखै आयै नै आइजोंसो फैयो बिनि आखायाव लांनानैसो खुन्थियाव नांदों नांगौनाया मोनदां गरसे बारा द्र' द्र' होनदोंमोन दे ओमफ्राय गरसे बारा थाइबाय नै जोंनि गरनै खिनि गरसेया खिनि गरसेल' दा खिनि गरनै हाबा सोरबा साथाम सोर सोर गारदों ना बेजोंसो साथाम बिसोर जोग्रोदों ना बरिया बेबो गथाबावसो बाबु गोथै नङा नोंनि अखायावनो अमानि जिउआ आयो बलानो गब्लंलायखाबाय दे जेबो नङा दे दिन रुका कि और रंटेल रुका अलग हो कि रिचार्ज अलग हो इन सब जन में जीतते देरहाबाय मरती रिच हो चुका है